Welcome to my YouTube channel. आं नोंथांमोनखौ बयखौ खुलुमबाय दिनैहाय UK बड' प्रडाक्ट YouTube चेनेलनि जानो आं मिस्टार कमल बसुमतारी आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फिन नुजाफैफिनबाय हेलौ नोंथांमोना रेडि दंना जुदि नोंथांमोना रेडि दंब्ला नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैहाय माखासे जे नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै दिनै आं नोंथांमोनजों फिन वेलकाम जाफैदों दा बेनो जे नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला बा नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम जाय साबस्क्राइब खालामखाबाय बे खालामनाङा आरो जायहा दासो गोदानै नायनाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालाम लोगोसे आरो मा खालामो लाइक खालामनो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननि सिगाङावनो माने मोननो हायो बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव मा खावलायनाय थादों अके दा बेनो जे आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लानानै आं नोंथांमोनजों फिन वेलकाम जाफैदों दे जे आंनि YouTube चेनेलाव जे बेनो जाहैबाय फकास ना फकासआ मा जेनेबा आं नोंथांमोननि सिगाङाव बिनि पके माखासे आंनि साजेस्टखौ नोंथांमोना जुदि खोनासङोबा फार्स्ट टु लास्ट नायनांगोन अब्लासो आंनि जे माखासे नोंसोरनि सायाव टपिकखौ बुंनाय नंगौना बे टपिकखौ नोंथांमोना मा खालामनो हागोन खोनाहोनो मोनगोन नङा होमबा दा बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बे टपिकखौ लानानै आं नोंथांमोनजों जे फिन दिनैहाय नुजाफैबावदों बेनो जाबाय फकासआ जाहैबाय जायनाखि मानसिया जोनोम जाबाय जोनोम जाखांनायनि उनावहाय मानसिया माने मा खालायो गाव फकासखौ गाव मा खालायनांगौ टारगेट खालामना लानांगौ मिथिबायना दा नोंथांमोनाबो बयबो जायफाया मोनथिखायो जानो हागौ जुदि जाय मोनथिखायो अब्ला नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना खोनासङोबा खोनासङा आं बेखौ जेबो मिथिया नाथाय खोनासङोब्ला जाहाथे नोंथांनिफ्राय माखासे फंसेसोबाबो खोथाया माने बेलेगफोर जानो हागौ दा बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव दा बेनो जे आंनि फकासनि जे सायाव आं सावरायनो नागिरदों दा नोंथांमोना बेखौ खोनासंनो हागोन बा नोंथांमोना नायनानै मोनथिनानै लानो हागोन नङा होमबा दा बेनो दा फकासआ जाहैबाय जे हाजार मानसियानो जोनोम जायो जेब्ला जोनोम जानायनि उनावहाय जेरै फकास थायो जेरै सासे बिमाया गथ'खौ जोनोम होयोबा गावनि गथ'नि सायाव मा खालामनांगौ बियो फकास खालामनांगौ नङा होमबा इट्स राइट नाउ बियो जाहैबाय बे गावनिनो बिमानि बे मा गावनि खामानिनि गावनो हाबा मावनांगौनि खामानि बियो गावनिनो फकास बेखायनो बियो मा खालायनांदों गावनि गथ'खौ गाव जोथोन लानांदों बा बिनि टारगेटआ मा खालायनांगोन खालि बे गथ'नि सायावनो फकास खालामनांदों थिग नंगौना दा बेखायनो दा जोंनि बे जोनोम जाखांनायनि उनाव जाय माखासे सुबुं माहारिफ्रा जों बा हमनानै ला जों बयबो सुबुं माहारिफ्रा देरबोनानै जे नोङो जेनेबा हमनानै ला जोङो देरबोनानै LP बा UKG LKG बिदि फरायबोबाय नङा होमबा बेनिफ्राय जोङो बर' मिडियाम फरायबाय LPआव हाबबाय जेनेबा थाखोसे थाखानाय बे सिस्टेमै नङा होमबा दा बेनि सायावनो आं माखासे बुंनो नागिरदों दा जाहाथे उन्दैनिफ्राय फरायबोनानै जे जोंना मा मोनसे फकास दङ जे जोङो मा खालायनांगौ मेट्रिक पास लानांगौ नङाबा 10खौ जोङो गाखोनांगौ बे जोंनि मोनसे फार्स्ट फकास नङा होमबा दा जोंनि बे फार्स्ट फकासआनो जाहैबाय मोनसे फार्स्ट स्टेपआनो जाहैबाय जोंनो मेट्रिक पास जानांगौ बा जोङो बे मेट्रिकखौ बे 10निफ्राय जोङो 11 क्लासाव थांनो थाखाय जोङो मेट्रिकखौ पास जानांगौआ जोंनि थाखाय मा खालायनांगौ मोनसे बियो थोंगोरै फकास जानांगोन मिथिबायना दा बेनि थाखायनो जोंनि मेन मावनांगौआ जाहैबाय फकासआ फार्स्टिं बे मोनसे बेजों लोगोसे जे जोंनि प्रिथिबियावहाय जाय मानसिया जोनोम लादों जेला देरबोखांनायनि उनावहाय मा जायो जे हाजार लाख क्रर नोंनि मा सायाव नोंनि सिगाङाव उनथिं नङा दे नोंनि सिगाङावहाय मा जागोन फकासआ नुजाबाय थागोन जेरैहाय नोङो मा बुस्थुखौबो नोङो सेलेक्ट खालामो बे नोंनि सायाव अके मानोना प्रिथिबियावहाय मोजांबो दङ गाज्रिबो दङ येस अर नो बेनिफ्राय बे मोजां आरो गाज्रिनि गेजेरावहाय बे सेलेक्ट खालायनाया नोंनि सायाव आरो नोंनि फकासआ बे नोंनिनो नोजोराव गोलैगोन नंगौना दा जुदि नोंहा नोजोरा जुदि नोङो मोजांनिखौ नुदोंब्ला नोङो मा खालायनांगोन नोङो निजेनो फकासखौ थोंगोरै लानांगोन आरो जुदि नों गाज्रिनि
बुस्थुखौ जुदि गाज्रि बेसादखौ जुदि नों नुखानानै नों मोनथिखानानै बेनि फारसे एभ्रि डे माने एनि टाइम नों बेखौल' फकास खालायबा नोंनि गोसोआ मा जालांगोन खालि बेखौल' हास्थायनाय थागोन नंगौना दा बेखायनो दा जाहाथे जोङो जोनोम मोनबाय जेला जों बे प्रिथिबियाव जोंनि बे बुहुमाव जों जोनोम मोनबाय जेब्ला जों मा जानांगोन जे जोंनि फकासा जे हाजार लाख लाखनि गेजेराव जोंनि गेजेरावहायनो जों नुब्लाबो जाय बुस्थुआ जोंनि थाखाय जाय बेसादा जोंनि थाखाय इम्परटेन्ट बेखौल' जोङो मा खालायनांगोन थोंगोरै जों फकास खालामनानै जोङो बिनि फारसे मा खालायनांगोन खामानिखौ मावनांगोन इट्स राइट बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायदों जे आङो जे जाहाथे बेबायदि जानाङा बा आंनि बे फकासआ जेरैहाय मोजां फकासखौ लानानै जोङो आं टारगेट खालामदों बे सिस्टेमै आङो जुदि खालायोब्ला जे आंनि फकास हिसाबै आं खामानिखौ मावोब्ला जाहाथे आंनि लाइफआव मा जायो साक्सेस जायो नङा होमबा थिग बेखायनो मा खालायनांगौ मानसिया गावनि फकासखौ गावनि नोजोरावनो गावनो सायख'नानै लानांगोन आरो बै फकासआ जुदि नोंनि सायाव नोङो एक्सेप्ट मोनदोंब्ला नों जुदि एक्सेप्ट मोनदोंब्ला नों मा खालायनांगोन बै फकास हिसाबै नों खामानिखौ मावनांगोन जेरै हमनानै ला मानसिया जेब्लानाखि मोनसे हमनानै टिमखौनो हमनानै ला मोनसे टिमा जुनिब्ला गावनि टिमखौ देरहाहोनो थाखाय मा खालायनांगोन बेहा फकास थानांगोन जे बा हमनानै ला फुटबलानो बे फुटबल गेलेनायनि गेजेराव गासै 11 जन मानसि फुटबल गेलेनायनि गेजेराव बे 11 जननि गेजेराव मोनसे टिम जायो बे टिमनि गेजेरावहाय खालि फकासआ जोंनियाव मा थानांगोन बलनि सायाव थानांगोन दा जोङो बलखौ जों फकास खालामोबा जोङो मा खालायनो हाया जोंनि टिमखौबो जों देरहाहोनो हाया इट्स राइट बेखायनो मा खालायनांगोन जोंनि फकासआ खालि बलाव थानांगोन बलजों लोगोसे जोंहा मा टारगेट लानांगोन जोङो देरहानाय टारगेट लानांगोन नङा होमबा दा बेखायनो दा फकासआ सिदायैनो थोंगोरैनो जाय बुस्थुखौ जोंनो नांगौ बे बुस्थुखौल' जों मा खालायनांगौ एक्सेप्ट खालायनानै जोङो मोजां रोखोमै बा गावनि टारगेट हिसाबै जों खामानिखौ मावनांगौ बा जोंनि फकासआ बे थिग सिदायैनो जानांगौ मिथिबायना दा बेखायनो जोङो साननो नाङा जे गाव आंनि गेजेराव जे हाजार बुस्थुआनो नुजाफैदों बा दिन्थिफैदों बेखौ लानानै नोङो जे साननो नाङा जे बेबो आंनि बैबो आंनि बैबो आंनि इट इज नट कारेक्ट बियो नोंनि थाखाय माब्लाबाबो साफिसियेन्ट नङा बियो मानोना नोंहा नोंनि थाखाय नोंनि लाइफनि थाखाय बा नोंनि फकासनि थाखाय नोंनो मोनसेल' हरखादों जाय बुस्थुखौ जायखौ नोङो फकास खालामनानै नों मावब्लासो ना नोङो मा जागोन लाइफआवहाय साक्सेस जागोन मिथिबायना दा बेखायनो जोङो मा खालायनांगौ जोङो गावनि लाइफखौहाय गाव नायनो थाखाय जोङो फकासखौ मोनसेल' खालायनांगोन अब्लासोना जोंनि लाइफआवहाय जों मानो गोजौसिम गाखोलांनो हागोन मिथिबायना नाथाय दानि जुगाव मा होनो फकासआ मोनसेखौल' लाया मालाबाबो मानसिया मोजां फकासखौ खालामा गाज्रि फकासावसो लाङो मिथिबायना दानि जुगनि इयुन जोलैफ्रा मा खालायो दानिया मोजां फकासखौ मालाबाबो लाया खालि माखौ लायो गाज्रि अखानायब्लानो मा जायो सोरबा सासेया लिंहरबाय उमुक जायगायाव थांलै फै बा उमुक जायगायाव माबा माबि खामानि मावहैनो बा गाज्रि खामानि अनेक जेनेबा जानाय लोंनाय सोबनाय थानाय बेफोरबायदि आरोखि ना दानि जुगाव बे बहुद प्रेक्टिकेलि दा सोलिगासिनो दं आरोखि नाथाय बियो गावनिनो गोरोन्थि मानोना नोंहा फकासआ बैयाव नाङा बै नोंनि थाखाय मा साक्सेसनि थाखाय नङा बे जाहैबाय नोंनि गाज्रि लामायावसो नाथाय नोंनि फकासआ बेयाव थांनो नाङा नाथाय नोंनि फकासआ मोजाङावसो फैनांगोन नाय दिनै फर एग्जाम्पल सासे ट्रेनाव साहा फानबाय बायग्रा दा बिथां नरेन्द्र मदि सारा दिनैसिम मा जानानै दङ जोंनि प्रिथिबिखौनो बा जोंनि बे इन्डियाखौनो सालायनानै दं नङा होमबा नाथाय बिनि फकासआ बेनो बिहा मा मोजां फकास लादोंमोन बा मोजां टारगेट लादोंमोन बेखायनो बियो मा जानो हादों सासे जोङो इन्डियाखौ सालायनो हानायनि मोनसे मोन्थाय मोनदों नाथाय बिदिसो फकासखौ लानांगौ नाथाय जोंनि सुबुं माहारिफ्रा मा खालामो मोजांखौ गारनानै बै गाज्रिखौसो हांहरो नङा होमबा बे जाहैबाय बे गावनिनो फकासनि सायाव गोरोन्थि बा गावनि नोजोर खालामनायाव गावनि गोरोन्थिखौ नुखानानै जे मावनानै लानाय बेयो गावनिनो खहा नङा होमबा नोंथांमोना ओरैनोबाबो हमनो हाखायो
दा बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो साजेस्ट खालामदों जे जाहाथे जोंनि फकासा बै गाज्रियाव थाङालासिनो मोजां फकासा जोंनि सायावनोखा बा जोंनो मावखानांगौ बा गासिबो जोंनिनो सायाव सोनारगोन। दा बेखायनो माने फकास होननाय बुस्थुआ नोङो मोजांखौल' नोङो हास्थायबाय थानांगोन, मालाबाबो गाज्रिनि सायाव नोङो हास्थायनो नाङा। अब्लासोना नोङो नोंनि गोजौ गाखोनायनि लामाखौ नों मोनलांबाय थागोन। अके, दा बेखायनो दा जोंनि सुबुं माहारिफ्रा जाहाथे बयबो गावनि गोसो हिसाबै बा गोसोआव साननाय हिसाबै जे माखौ लाथावो माखौ लाथावा बेखौ सेलेक्ट खालामनानै जाहाथे खामानिखौ मावो, जाहाथे मोनसेल' फकासखौ मोजां रोखोमै थोंगोर रोखोमै फकासखौ नोङो लानानै जे खामानिखौ मावो। आं दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय जा आङो नोंथांमोननि सिगाङाव दा जिमाननाखि आं नोंथांमोननो शेयार खालामदों बा नोंथांमोननि सिगाङाव आं खावलायदों, नोंथांमोना जाहाथे आंखौ गाज्रि मोननोबो हागौ, नाथाय जेबो नङा, जेबो फाजाया। बियो आंनि बर' रावनि थांनानै थानायनि थाखायसो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे UK बर' प्रडाक्ट इउटुब चेनेल आं बानायनानै जाहाथे माने जोंनि बर' माहारिफ्रा जे इउटुबाव ओंखारनानै जे माखासे साजेस्ट होनो हानाय, आङो माने दा आंनि माबाखौ आं लुबैया, हयथ'बा आंनि आब्रुथिखौ आं बारा लुबैया, जाहाथे आंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे जोंबायदि जाया बा जोंनि सुबुं माहारि दानि सोलिबाय थानाय बैसोरबायदि जानानै फैया, आं बेखौसो आं लुबैदों। दा बिनि थाखायसो आं नोंथांमोननि सिगाङाव UK बर' प्रडाक्ट इउटुब चेनेल बानायनानै जा माखासे खोथा बा माखासे मटिभेसन नङाब्लाबो मटिभेसननि माबायाव लिस्टआव गोलैयाब्लाबो आं नोंथांमोनजों माखासे माने शेयार खालामदों। बेखौ नोंथांमोना आरो इउटुबाव थांनानै नुदोंब्ला जाहाथे नोंथांमोना गावजों लोगो बा शेयार खालामलाय। आरो जाय मानसिया नायफेराखै बा आंनि इउटुबावहाय आंनि चेनेलखौ बा नायाखै, अब्ला नोंथांमोना आंनि इउटुबखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक खालामना हो, जाहाथे गोदान गोदान आंनि भिडिअ खालामनाया नोंथांमोननिसिम सौहैयो। दा बेखौनो खावलायबाय। दा नोंथांमोननिफ्राय आं बेखिनिखौनो सावरायबाय। दा नोंथांमोना जुदि माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला गाहायाव कमेन्ट हरनो हागोन, बा मोजां मोनदोंबाबो कमेन्ट हरनो हागोन। बे नोंथांमोननि सायाव आं सोनारबाय। दा बेनोसै नोंथांमोन, बाय बाय, थेंक इउ।